बे समाव आङो जुमदार रादाबाव जोंनि मुंदांखा फावखुंगुर सार प्रजित नार्जारिखौ दिन्थिनो नागिरदों। दा बिथाङानो जाबाय प्रजित नार्जारि, जायखौ माने थाख्लाय होननानै मिथिनाय जायो। दा सारनिफ्राय आं बेखौल' मिथिनो लुबैदों, सारा फिल्म जगताव बबे समनिफ्राय आखाइ होबोआमोन सार अन्नानै? एक्सुवेलि फिल्म जगतनिफ्राय आङो गोसो होथारनाया 2010 निफ्रायसो। बेवहाय एक्सन डाइरेक्टर हिसाबै एबा सासे आर्टिस्ट हिसाबै आङो बेयाव रल खालामदों। किन्तु आगोलाव मोनसे बबि फिल्म ओंखारदोंमोन, बे सना मामोन, आं माने बिराद इयं पातला टाइपमोन। बेवहाय माने जेला जोंनि मस्ट मोजां सासे आर्टिस्ट मस्क' जेखौ साम' होनो, बिथांनि कमेडियाव जों खेला मार्शेल आर्ट जेला गेलेदोंमोन, बावहाय आं इन्सट्राक्टरमोन नालाय, बेवहाय आङो रल लानो मोनदोंमोन। किन्तु बे समखौ मिथिला, बेनो आंनि गिबिमोन बबि फिल्मा। बबि फिल्म। बेनि उनाव सार बबेनि उनावहाय? बबेनि उनाव आं निजे एक्सन डाइरेक्सन होदों, बे जाहैबाय कुम्फु किं। कुम्फु किं। बेनिफ्राय 2011आव आरोबाव आं मोनसे सोरजिबावबाय, थाख्लायनि उनावसो आंनि मुङा बयबो थाख्लाय होननानै बुङो, थाख्लाय होनना मिथिबाय आरो। थेंक इउ सार, बे समाव बेखिनि खोथाखौ खोन्थानायनि थाखाय। सारा दा माने फिल्म जगताव माबायदि बेस्ट होनानै खामानि मावबाय थादों बेखौ एसे फोरमायगोन नामा सार? फिल्म जगताव बेस्ट माने आङो बिदि हिसाबै आं जेखौ जाय प्रडिउसारा, जाय स्क्रिप्ट राइटारा बिथांमोना जुदि आंखौ लानानै जुदि बे एक्टखौ लिरदोंबा, आंखौ जुदि सायख'दोंब्ला, आं बे एक्टिंआवनो जिखुनु रलानो जा आं बावहाय फकास होयो। बावहाय माने आं गोसो होनानै माबायो जे आं मोनसे एक्टिं गोदान जुदि माबायोब्ला खालि भिलेनल' नङा, जेनेबा जिखुनु कमेडि होन, बिफानि रल होन, सोरबा बिदानि रल होन, एनिथिं रल, जिखुनु एनि रल मोनोब्लानो आं बे रलखौ आङो फकास होयो आरो। दा बे समाव सार बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशननि गेजेरजों जोंनि बर'फोरनि गेजेराव मा ट्रेड लाबोनो हागोन बायदि सानदों सारा? जोंनि बर' फिल्म प्रडाक्सन मायावहाय, इन्डास्ट्रियावहाय, बेनि गेजेरजों जोंनि गेजेराव मा इमप्रुभमेन्टआव लाबोनो हागोन बा लाबोनो हानाय नङा, बेनि सायाव सारा मा बुंगोन? निस्सय लाबोनो हानाय नङा सोदोबानो गैया, हागोन। मानोना जे बुस्थुआ दा बयबो नुबोगासिनो दं, बर' फिल्म जायफोर बानायबोदों, जायफोर जेखौ गुबुन बलिउडफोरखौ नायनानै फल' खालामनानै जायफोरा बर' फिल्मखौ दिनैसिम बानायबोदों, बेनिफ्राय दिनैसिमाव नायोब्ला बहुद पारसेन्ट माने डेभेलपआव फैदों। आरो आं बेखौनो बुंनो सानदों, फैगौ बोसोरनिफ्रायनो नुनो थांगोन नामा सानदों। जेनोखि बर'आ गोदो जेरखम आलायारना फिसार फिल्म बानायनानै बहुद गेप थादों, बिनिफ्राय भिडिअ फिल्म बानाय दिनै बे पर्जायाव फैदों। नाथाय थांनाय बोसोरनिफ्राय जे अननाय फिसार फिल्म बानायदों, आरो देग्लायबो जे गोथार फिसार फिल्म सबश्रेष्ठ बयनिबो मोजां मोनसे फिल्म होननानै सारा जोंनि बर' हारिमु आरो फिल्म नायगिरिफोरनिफ्राय जों मोनथिदों। आरो जेनोखि दा जोलै, बेबो फिसार फिल्म, जोलै रजनी बसुमतारी जों दिहुनजानाय। बे फिल्म, मोननै फिल्मा जेरै बहुद बाख्नाय जागासिनो दं, थिग बेबायदिनो निस्सय 2020आव आं आसा लादों मोनब्रै मोनबाया आरो ओंखारबावगोन नामा फिसार फिल्म। ओंखायनो बर' फिल्मा जे मोनसे डेभेलप माबायाव आगान होबाय, आरो बे जे डेभेलप जानाय नङा बेखौ रावबो बुंनो हाया, आरो बे नङाबो, डेभेलप जागोन आरो जाबाय आरो जासिगोन। मानोना क्वालिटि होननाय बुस्थुआ दासो फैगासिनो दं। सार बे समाव आं नोंथांनिफ्राय मोनसे लास्ट कुइसन मिथिनो लुबैदों जे नोंथाङा माने फिल्मावहाय बबे मोनसे एक्टिंखौ लानानै साबसिन एक्ट खालामनो इन्टारेस्ट दङ बा मोजां मोनो? आं मोननै बुस्थुआव फकास खालामसिनो, जेरै बे मोननैखौल' आं मोनो। जेने भिलियन, बयबो
थाग्लाय गुन्दा होननानै जेखौ बुङो भिलेनाव आंखौ बांसिन सिलेक्सन खालामो ओमफ्राय मोनसेया जाहैबाय कमेडिखौ बांसिन बे मोननैखौ मोनो नालाय खिन्थु आंना दा मोनसे चेलेन्ज मोनसे दङ चेलेन्जआ बेनो बिराद दुखुथिया जाहाथे रायजोफ्रा जेखौ थाग्लायखौ नुफेराखै बे बुस्थुखौ आं माने बिराद आसा लागासिनो दं सोरबाया आंखौ बिराद दुखुथिया रल होगोन नामा ओरैबायदि दुखुथिया माने बयजोंबो मुगैजानाय बे मोनसे रलखौ माने आसा लागासिनो दं सोरबाफोर माबा मोनसे माने सारा बेवहाय भिलेन आरो कमेडियान बे मोननैयावथ' लाखाबायानोसै आरो दा माने दुखुथिया मोनसे बेबायदि रलखौ माने खालामनो थाखाय गोसो दं सारा डेट मिन्स दा बे समाव आङो सारनिफ्राय बेखिनि खोथाखौ मिथिनो मोननानै जोबोद गोजोनबाय थेंक इउ सार